हेलो गाइस खुलुमबाय फिन खनसे आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे ओरैबायदि इम्पोर्टेन्ट भिडिअ लाबोदों जाय भिडिअखौ नायोब्ला नोंथांनि लाइफनि थाखाय फिसाब्लाबो एसेब्लाबो प्रफिट जानो हागौ बा मुलाम्फा जानो हागौ जुदि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्ला जुदि दाननानै स्क्रिप्ट खालामनानै भिडिअखौ गालाङोब्ला नोंथाङा बे भिडिअआव मा सोलोंगौमोन बे भिडिअआव मा दङमोन जेबो बुजिनाय नङा आरो नोंनि लाइफआव प्रफिट जानो गोनाङाबो नोंहा मोननाय नङा बेखायनो लोगोफोर आंनिफ्राय गुरै खावलायनाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां आरो माखासे बाथ्राफोरखौ बुजिनानै ला आरो खामानिफोरखौ सोलों लोगोफोर बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामालासिनो माखासे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो देखायनोसै थौदो बिदिब्ला फारि फारि नायलांदो बिनि माबा बिगुरखौ बोखाबावसिन आरो মালটো কাটি ল'ব নহলে হাতত যাব ইটো কাটি লওঁ এটা আছে নালে খাও দিলে মানে যিমানে কৰিব সিমানে হাতটো পুৰা স্পীড হ'ব যাতে এটা লক্ষ্য কৰিব এই বস্তুটো যাতে মাটিটো এৰি নাযায় তাতেও হাৰমোন দিব পৰা যায় নালাগে আৰু বাঁহৰ টঙলটো হ'লে ভাল বাঁহৰ টঙলটো বাঁহৰ যে বনাই বাঁহৰটো কি ভাল পকাই দিলে হ'ল এইটো যে বগাটো যে দিলো বগাটো দিলে কি দেখা পাম জানে আমি যে আমাৰ যে পেকেট গিটা যে আছে পেকেট গিটা ধুনীয়াকে পলিথিনটো খুলি দিম পেকেটটো ঘুমাই দিম পাতে অলপ আৰু দিলে মানে লাইন লাইন কে আৰু এইটোহে লাগে মোক টেকনিক এইটো দিলে এইটোহে লাগে মোক তাৰ পিছত কিন্তু ঠাইটো একদম পুৰা সাফ পৰা হ'ব লাগিব 100% এইটো দিলে এই সিস্টেমটো দিলে ইয়াতে পানীটো ৰেগুলাৰ দিব লাগিব পুৱা আৰু গধূলি মটৰেৰে স্প্ৰে কৰি ফেলে আৰু যাতে ইয়াতে কোনো কাৰণতে ৰ'দ নপৰে একদম সাত ৰাখি থৈ দিলে ইয়াত তাৰ পিছত 2 মাহ 3 মাহ মান পিছত লাহেকে ইয়াৰ পৰা ধুনীয়াকে পুলি আহিব আহি ইমান মান ওখ হ'ব হোৱাৰ পিছত এইটো উঘালি আনি পেকেটত দি দিয়ক এইটো ফটোটো এই সিস্টেম কিন্তু এতুত কিন্তু সদায় কি হ'ব লাগিব জানে একদম পুৰা সাফ থাকিব লাগিব আৰু পানীৰে পুৰা ভিজি থাকিব লাগিব কিবা না ট্ৰান্সপাৰেন্ট না হেইকাৰণে প্লাষ্টিক नायनानै एसेब्लाबो हमनो हाबाय आरो एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ लोगोफोर बे भिडिअआव माखासे नारें काजि दंफांनिफ्राय फुलिखौ बोरै बानायनो हायो आरो खासि खालामनाय जायखौ जोङो खासि खालामनाय होननानै मिथियो काटिं होनो बे काटिं खालामनानै जोङो बोरै फुलि बानायो आरो बिलाइनिफ्राय बोरै फुलि बानायो आरो दंफांखौ थानाय दानस'नानै जों बोरै फुलि बानायो बिनि माखासे खामानि मावनाय बेयाव नुदों आरो बेयाव दिन्थिनाय नुदों लोगोफोर बेखौनो आंबो दायो मावनो लादों लोगोफोर जुदि नोंथांमोनाबो मावनो गोसोब्ला आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहर आं माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन आं दा समाव दा बे नुनाया बे भिडिअ क्लिपाव होनायखौ आं माखासे ट्रेनिं लानायनि बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिदों लोगोफोर बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोननिबो एसेब्लाबो मुलाम्फा जाबाय जानांगौ आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनाबो गोसो दङब्ला नारें काजिनिफ्राय फुलि दिहुननो आरो नारें काजि बागान बानायनो नोंथांमोनाबो हागोन लोगोफोर अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो बे भिडिअखौ नायनानै मा सोलोंखो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला खनसे लाइक खालामदो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर आरो बिदिनो मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबोबाय थानो थाखाय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो लोगोफोर टाटा बाय बाय